अर्किड मावनायाथ' गोबावथारसै फार्स्टआव जेनेबा 2006 सनावनो एसे आन्दाज मोनदों बे अर्किडखौ ओमफ्राय 2013 सननिफ्राय एकदम गोसो होथाबना मावनाय जादों आरो बेसेबां रोखोमनि बाव अर्किड दङ? ओमफ्राय 350 बेबायदि भेराइटि दं आरो स्पेसिस हिसाबैथ' आरो बहुत दंबावो आइडियाथ' जेनेबा सिगां जोंनाव दंफां लाइफां मेला दंमोन ना खाथि खालानो बे दंफांफोर मेरला बेफोर अर्किड माने बर'नि बियाद होनना बुङो ना बियाद माजों सैया आरो खिन्थु आसलथे बे जाहैबाय एसेबां मुल्यबान जिनिस बा दाम गोसा बेसेन गोसा जिनिस जों बेखौ सिनायामोन आरो बे दामालाय मानसिफ्रा फरेन कान्ट्रि बा जेरै थाइलेण्ड थाइवान निउजिलेण्डफ्रा मालाय बेखौ बिराद बानायना दोनो दा जोंबो बेफोरखौ मबाइलफ्राव नायबाय दाथ' मिडिया जुग नालाय दा बेफोराव नायनानै आंबो बेफोरखौ सोलोंबाय आरो जिउआवथ' बहुत मुलाम्फा जायो रांखान्थियावबो बिराद मुलाम्फा जायो बा फानोब्ला खिन्थु जोंहा दा फरेस्टनिफ्राय माखासे नियम खान्थि दंना बे हिसाबै जों बेखौ जानला मोनला फाननो मोना आरो हमो आरो रेटआ बेसेबां? रेटआथ' बाय खम 500 1000 2000 3000 4000 बे रोखोम जायो आरो फानोब्ला ओमफ्राय जों बेखौ दा जों मा होनो बेखौ ओरैनो फाननाय सिस्टेमाव बानायनो हायो आरो जों दा ओमफ्राय बेखौ बानायबा सरकारनिफ्राय माबा मोनसे लानांगोन आरो अथराइज लानांगोन ओमफ्राय जेरैहाय मालाय थाइलेण्ड थाइवान निउजिलेण्डफ्रा बेफोरखौ फाननानै जेरै बिसोरो जानाय होनानैबो फैसा मोनो नायहोनानै फैसा लायो फाननानै फैसा लायो मोनथाम रोखोमनि फैसा लायो थिग जोंनाबो जुदि जों बेखौ जुदि आसाम सरकार बा जोंनि इण्डियाआव बानायोब्ला बा बड'लेण्डआव बानायोब्ला जों बेबायदि बहुत मानसि थांनो हागौ आरो दा जों हाग्रायाव लायनांगौल' दोनफैनांगौल' बै हाइब्रिदफोरखौ जों लाबोबाय दोनफैबाय दा जों हाग्रायाव ओरैनो नस्थ'सो खालामजोबो बेफोरखौ दोनथुमनानै जुदि जों फानोब्ला जों बहुद रां खामायनो हायो आरो सरकारनिफ्रायथ' बर'निफ्रायथ' इसेबां मोननाया जायाखै बे फिसा फिसौ ग्रिन नेटफोरखौ हरबाय आरो एग्रिकालसार अफिसनिफ्राय ओमफ्राय आसाम सरकारनिफ्राय डाइरेक्टरा दाख्लै फैनानै नैबे दै गिदिंनायफोरखौ गावसोरनो बानायना होफैजोबदों आरो आं बियाखैबो मालाय गावसोरनो बानायना होफैजोबदों आरो दा गासिबो 3.5 बिगा बागानाव गासिबो दैनि जगार जाजोब्बाय आरो दा बे सुइस टेप ना होबानो गासिबो दैया ओंखारजोबो आरो दा नोंथाङा गमामायैनो जुदि सरकारनिफ्राय जुदि मदद मोनोबा माबायदि मावनो हागोन होननानै नोंथाङा सानो? दा आंथ' सरकारनिफ्राय मदद मोनोबा जेनेबा बाहेरा कान्ट्रिनिफ्रायबो बाव मानसिफोरखौ लाबोनो हागोन बेफोरबायदि श' खालामनो हागोन ओरैनो 15-20 जनसो मानसि थांनो हागोन बेफोरखौबो सानो आरोखि आं बेबायदि मोजां माने थावनि बानायनानै औ थावनि बानायनानै जेनेबा जों नायनाय साबना हामना बानायथारनांगोन आरो ओमफ्राय जोंनाव मोननो गैयि अर्किडफोरखौ जों बा बियादफोरखौ जों बाहाय लाबोनानै दोनफैनांगोन बिसोरो हाग्रायाव थांनांनाय नङा जाय नायग्राफ्रा निट फरायग्रा स्लेट मा फरायग्रा बिसोरो दा जोंनावनो लांफैनो हागोन जोंनावनो नायफैनो हागोन आरो बबे जिनिसखौ बोरै गायो बेफोरो बाहाय नायनानै सोलोंलांनो हायो आरो आं मिथिनायावथ' अस्ट्रेलियानि फैबाय जोंनि आसामनिफ्रायथ' फ्राय खना खनलानिफ्राय फ्राय फैयो आरो ओमफ्राय जेरै मा होनो ओरै कलकातानिफ्राय फैयो दिल्लीनिफ्राय फैयो ओरै मा होनो ओरै खोला साइडनिफ्रायबो फैलाबायो आरो जोंनाव बाहाय नायनानै बोरै मिथियोथ' आं मिथिया आरो ओमफ्राय बिसोरो नैबे निट फरायनाय आरो बटानि फरायनायफ्रा बाव लांफैयो बिसोरो बोरै मिथियो गोजाननिफ्राय मिथिया कलकातानिफ्राय ओरै बिसोरो गुवाहाटियाव फन हरो गुवाहाटिनिफ्राय मालाय खिन्थाहरो आरो आसामाव दं थांनानै बेबायदि हरनाङो आरोखि किसुमान निट फरायनाय माबा बटानि फरायनायफोरनो एसे लांफैयो आरो खस्थ'आथ' बहुत खस्थ' जायो आं सोरांबानो बाव बागानावसो हाबग्रोखायो मोखां सुबाय बागानाव हाबग्रोबाय ओमफ्राय 2-3 घन्टासो खामानि मावबाय ओमफ्राय बे फिसाला दं सासे बेखौ स्कुलाव दोनहैबाय फैबाय ओमफ्राय टाइम मोनबा आरो बेखौ मावबावबाय ओमफ्राय एसे मोजां टाइम मोनबाथाय आं हाग्रायाव थांबाय दा बेफोरबायदि बहुत खस्थ' लानाङो आरो हाग्रायाव थांबाथ' आरो जिबन दानसो होनजायो लख्रा मोसा जिबौ जिबाद बेफोरजों जुजिनानै बेफोरखौ लाबोनांगौ जायो आरो जेरै एम्फौ एनला बिसाक्थ' एम्फौ एनला बेफोरजों जुजिनानै बेफोरखौ लाबोनांगौ जायो आरो हाब्रु दैब्रु लुवाद बेफोरखौ नोंथांनि बे अर्किडआ माने दा बारायगासिनो दंना? बारायगासिनो दं फुरा बारायगासिनो दं ओरैथ' बागानाथ' फुरा जोबसै ओमफ्राय बेथ' बेबायदि ग्रिन हाउसआवबोथ' मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै ग्रिन हाउस दङ आंनाव दा दिन्थिफुंनो लांदों सिगां बे इउ पि पि एल सरखारनि समाव ओरै दतमायावबो लांनाय जादों ओमफ्राय ओरैनोथ' नैबे 26 जानुवारि माबा जोंनि डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार स्कुलफ्रावथ' फ्राय लांबाय थानायानो जायो बेफोरबायदि लांनाय जायो आरो खामानि मावनायाथ' बिराद गोनां दं जेनेबा जोंबायदि फिसा बेफोरखौ सिनायनो हाग्रा मानसिफोरखौ जुदि मदद होयोब्ला सरकारा बि टि सि बा आसाम सरकारा बिराद डेभेलप जालांगौ खोमा बेखौ सानो आरो जेरै फरेननिफ्राय फैयोबा जों फैसा मोनगोन बा बिसोर नायफैगोन फैसा मोनगोन जोंबो मोनगोन आसाम सरकाराबो मोनगोन आसाम सरकारा नाम जागोन बा बि टि सि नि दा बि टि सि गोदान सरकार बा बिसोरबो बड'लेण्डआव जे बेबायदि दं बेखौ बिसोरबो सोमोनांगोन आरो बेखौ आं बुजियो आरो जेरै थाइलेण्ड थाइवान लाउस जेरै अस्ट्रेलियानिफ्राय फैनानै आंनाव मिथिनानै बिसोरो नायफैनो हादोंब्ला सरकारा जुदि बानायोब्ला बे बेसेबांबा गिदिर जागोन ना सरकार बानायबा बिसोरनाव थाखा फैसा एभेलेबेल स्टेप बाय स्टेप नाम बेबायदि लिरनानै दोनजोबोब्ला थख' बुजायना होग्रा दंबा बहुत मानसि फैगौ नों जेनेबा गारि पार्किं मोनगोन हाबनायनि एन्ट्रि फिस मोनगोन फांसे फाननायनि फैसा मोनगोन बेफोरबायदि कয়েकजन मानसियाबो थांगौ आरो बेफोरखौ आरो एसे ट्रेनिंफोर लायोब्ला ओमफ्राय जेनेबा आंनो दाहो सुबिदा सरकारानो जुदि बि टि सि सरकारानो जुदि 20-30 बिगासो
100 बिगासो जुदि बेखौ बानायोब्ला बहुद थाखा फैगौ आरो सरखारनाव फैगौ बेखौ खावलायनो सानो आरोखि आं बानाय जेरै आं खोनाहांदों आसामा एसे बानायदों नामा बेखौ खोनाहांदों आरोखि आं दा मानसिफ्रा नायफैग्राफ्रा खिन्थायो बेबायदि होनब्लाबो बिसोरो बुङो आरो बिसिनाव जेसेबां दं नोंनाव 3-4 गुन बांसिन दं होनना बुङो आरो जोंनाव ओमफ्राय जुदि बेफोर जिनिसखौ जुदि जों दोनोब्ला जोंनि बड'लेण्ड बा बिटिसिआव दोनोब्ला बिसिबां नामजादा जागौ आसामजों लोगोसे इण्डिया फुरा नामजादा जागौ आरो आं बादिथ' बेबायदि बुरजा मावनायखौ नुवाखै आं इउटुबफ्राव नुलाबायो साफा सानै बिदिनो हयथ' आंनिफ्राय बायना लाङो बा मोनफा मोननै हरोबो नालाय गावसोर बुथुमना दोनो बेफोरखौ इउटुबफ्राव नुलाबायो आरोखि मोनफा मोननै सोरबा बे सोलोंबाय ओमफ्राय हारसाफ्रा बांसिन गोसो होयो आरो बिसोरो गावसोरबो आंबो बानायदों होननानै मोनफा मोननै स्पिसिस जुज्लुम बिफैयो ओमफ्राय आंथ' दा हरनोनो हाया बे सालखादाम दा बिबार बारदोंना फुरानो गोमो बेखौ मैयाबो बबेनिफ्राय फैयामोनथाय बिसोरो साब्रैसो गारि लानानै फैदोंमोन जुज्लुम बिदोंमोन ओमफ्राय आंथ' हरनो हाया बेफोरबायदि आरो बबेबा जिनिसखौ हरनोनो हाया जायफोरखौ आं ओरैनो गोरलैयै बारायलाबायहोनो हायो आं बिसोरखौ हरो आरो जे बुस्थुखौ माने मोननो थाङा आसामनि एकदमबारे गोनांथार जिनिस बेफोरखौ हरनाय जाया आरो आसामाव थाथों नांगौ हाग्रायावनो थाथों माने बेबायदि आरो